सोरबा सानै साफ्रिफ्रा थांनाय बोसोरावहाय बहाय माबेबा खनायावहाय खिनानै गालांदोंनो बिनिखायनो बे आवजार बिबारा देग्लाय बारनो हायाखै जाना फैदों जोंनाव। गोसथोनाय गैयाब्ला लाजागौमोन आगै गार्लफ्रेन्डआबोसो इन्जिनियार लागा खुलुमलायबाय आरो ना नोंथांमोनखौहाय नैबे आंनि गोदान भिडिअ आरो ओमफ्राय भिडिअखौ ओरैबायदि नायनांगौ आरो ना नोंसोरो आच्छा फार्स्टनिफ्राय लानानै बैलासिम नायनांगौ आरो ना होमब्लासो भिडिअखौ मा जादों मा जायाखै गासिखौबो मिथिनो मोनो। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना गोसो गोथारै नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट माबा माबि खालामना हो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। सिख्ला नुनायखासो खनगोना मागोन आंलाय ब्र खनफायानो गैया खनफिनलाय मारों खनदोंमोनलाय तुझसे के जाना तुझसे के सोना तू मेरे जिंदगी कहानी आयु देग्लाय आंबो भटखौ दारायदों नोंथांमोन जाय सेंग्रायानो आंनाव भट होनानै देरहा होगोन बेनो आङो गैथाराब्लाबो सिंगेलथारब्लाबो आङो बे सेंग्रानो आङो नागिरना माबा मोनसे उफाय खालामनानैब्लाबो आङो बे सेंग्राखौ आङो जुलि जाहोथारगोन। आंनि बे बथल सावगारियावल' नोंथांमोना जाय सिंगेलफोर आरो जायफ्रा आंखौ मोजां मोनो भट होबानो जाबाय। नायदो बेफोराव सेंग्राफोरनि थाखाय जेबो डेभेलप गैया आरो माबायावबो नै लामाफ्रावबो देग्लायहाय माबाया मा होनो आवजार बिबार बारनांगौआ बाराखै सोरबा सानै साफ्रिफ्रा थांनाय बोसोरावहाय बहाय माबेबा खनायावहाय खिनानै गालांदोंनो बिनिखायनो बे आवजार बिबारा देग्लाय बारनो हायाखै जाना फैदों बेखौबो आङो मुलि होनानै होगोन। बिबार बारोबा बिसि समायना नुयोमोन देग्लाय गैखाया आरोना हेमब्रम एकदम बिदि खि गालाङोलै साफ्रिफ्रा गागोम दुखु मोनदों आङो जाय जायगायाव खिना गालांदों जाय मानसिया बे जायगाखौ साफा खालामना गालांदों आरोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव निमाहा बिफैफिन। औ नायदोना दाबायदिब्ला बियो एकदम समायना बिबारजों बुंफबजोबनाय जायोमोन नै मोसौ मोसाफ्राबो माबा मा होनो फटक लाफालायनो नुफालायोमोन एकदम देग्लायहाय गैया अननायखा एकदम अननाय आरोना दुखुनि बाथ्रा एकदम बे सानै साफ्रियाबा सोरमोन बेखौ हमनानै मोनोबा जों गोथाङै गोथां ब्लेकजों हानानै मा खालामगौमोन जों बेखौ संख्रि एफा एफा फानलु एफा एफा फानलु बैथालिखौ जों एसे सोना होगौमोन आरोना नै दायो लागायबोलायबाय नै माबायावसो नारेंनि जुमब्रा ना मा होनो बेखौ नारेंनि आसि नुवाखै मोनहांबाय नुबाय बेखौ जानो खायदा नायदोंलाय माने फिसा थानायफ्राबो हायालै फाग्लासो सेंग्राफोरजों फिसा थानायब्लाबो हाया ओरैबायदि गोखै रायखस गोजा जों लागोनि माबाफ्रा सेंग्राफ्रा एकदम थानायफ्राबो हाया आरोना नुवाखै जोंना जन हेमब्रमा लागायजेनबायानो नामा बेखौ जन हेमब्रमा माबा दालि ओंख्रिजोंसो जाहैलायबावगोन नामा जानोनो आंगायलायोसो आरोना गासिबो माबा फिथाइ जोबनो रोङा नायदो बिलाइखौनो नुवा दा फिथाइ गोजा माने मबाइल बेयावनो थाइब्रै खाखाबाय ओमफ्राय नै बेफोरखौथ' खाबावलासो औ फाग्लासो मा मबाइलावसो माबा नुदों जानो हागौ बिलाइफोर नुदों जानो हागौ ने नाथाय मोगथाङाव फैनानै नायबा फिथाइ गोजा आरोना गासिबो माथो नैबे एसे गोरलै नैबे एसे गोरलै नैबे एसे बोराय नैबे हले राजोब्बाय आरो बेना जाय नैबेखौ जागोन बे आथा नांगोन नुबाय मबाइल गाज्रि जादोंनो खारबाय ओमफ्राय मानसिया गोसथोनाय गैयिफ्रा माने सिंगेल मानसिफ्रा गोनांफोरखौबो जंखायनो हाखायलिनाया ओरैबायदि दम दं जोंनाव गोसथोनाय गैयाब्ला लाजागौमोन आगै गार्लफ्रेन्डआबोसो इन्जिनियार लागा माथो मोना इन्जिनियार मा गार्लफ्रेन्ड टाच कन्ट्रेक्टारनि फिसाजोसो फिसाजोआबो इन्जिनियार बाव कन्ट्रेक्टारनि फिसाजो आरो इन्जिनियार जायल' सासेल' 7 नाम्बारनि फिसाजो नुबाय सेंग्राफोर माने बुजिनानै नायनांगौ माने साननानै नायनांगौ सिख्लाफ्राबो मानो फटक लायो नंगौ नाङा सिख्लाफोर फटायनोसो फटक लायोना जोंबोथ' नंगौ नाङा बेफोरसो एकदम आं नोंसोरखौ होनो ना माने
भिडिअखौ फुल नायाब्ला इन्टारेस्ट मोना होननानै बिनिखायनो भिडिअखौ फुल नायनांगौरा नंगौना नङा हेमब्रम हा भिडिअखौ माबानि नै बे 6थानि समाय नोंमारथारगौ लौलायनाय गुनफुङावहाय बेफोरसो फानलु दाना माबाफोरखौनो मा होनो किडनेटफोरखौनो बारल' होजोबसिगोन बायदिसो मोनबाय आं ने हनै माबा फानलु गोरान ने खिनाय खिलाम आलौवो आच्छा उदैल' आलौवो अरजाया दसेल'खा आहा बिदिसो ने माने बानलु गोथांना उदैल' आलौवो ओमफ्राय बानलु गोरान ना खिबाय खिलाम आलौबाय थायो नै मालाय खाटारनाकसोखा ने खाटारना होमबा माबे साबसिन जागोन नोंनिबा नैबेनो साबसिन जागोन दां बेनो एखायनो गोथांखौ देदों जों तू समझा ना सेंग्राफोरना अमा होग्रा माबा अमानो होग्रा माबायावबाबो जाजायो सिख्लाफोर बायदि एसेबां होग्रा नङा आच्छा राइट राइट जोंना जाग्राफ्रा नुबाय सिख्लाफोरखौ नों जोंबावबायसो ने होमब्लालाय गाफ्लेनो गोसो जाखायो आं आच्छा नामा थाइजौआलाय मोजां जायोना बिसोरो ने एकदम माबा थोरसि सुखानायलाबो माबा सुफ्रामलायनाय बावगोनलै ओमफ्राय दाबो हाबा लाबोलाय न'फोरखौनो फोसाबबावला बिसोरो उनाव राइट नंगौ दा होस डेन्जार होनब्लानोसै उनाव गेरेमनि हिन्जावा 9थासिम दुगैनो राजा फाला बाहादुरिखा फुंनि 9टासिम लागा माई के 14 मामो तेरा बहन के 14 महावीर वाला तेरा मैया के 14 वाला हनै बाथोना देनजा देनानै दोनबाय आच्छा ओमफ्राय दा जोङो लगायगोन आच्छा ओमफ्राय गेङैनो जागोन आरोना आच्छा सोर बांसिन जानो हायो चेलेन्ज लागोन आरो आच्छा मोजां लगायलै मानो लगायनो रोङासैलाय बिदि लगायबाय आखाइफोरजों लगायना होखाबाय होनो हास नंगौ नाङा जाखो हेलाय हो हेमब्रम हेलाय नंगौरा बिदिजों नोङालै टेक्स जाया गोसा बानलु आखा आलौनो आलौवा फाग्ला बानलु गोथाङा माबायावसो आलौवो उदैयावसो खिलामायाव आलौवा नंगौ दा औ ओंखायनो आखाइजों हो बेखौ नोंना खिस्रायजोबगोन नोंसोरो आयो बिनि खिस्रायनाया मा रोखोम होनदोंमोनलाय बानलु गोथांनि खिस्रायनाया मा रोखोम जायो आंखौ खालार बुवालै आंखौ खेबना लाब गैया नुबाय बिसिलारफ्रानो जोंनि माबाखौ खालारखौ बुला माने सापर्टआनो होखाला जाहैदों मिथिबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना गावसिला जोबदो हिनजावसोबावलै हनै मिनि हरगासिनो नायनानै